So hello लोगोफोर बयखौबो फिन खेबसे बरायबाय आंनि बेराजा ब्लग चेनेलाव दिनै जोंहा मार्केटाव थांनो नागिरदों आरोना बाजाराव थांनो नागिरदों दासो मोनाबिलि जानानै माने हाथायाव एसे बायदिसिना लायनो नागिरदों आरोना ओमफ्राय माने मिनि चाइनिस गद्रेज लायनो नागिरदों आरो इथिं हनै नङाबा रेडि जाखाबाय जोंहा थांनोसै आरोना एबार माने नै टेम्प'जों थांगोन आरोना बायदिसिना लाबोनांगौ नालाय अट'जों थांनानै फैनोसै आरोना नै सब रेडि जाबाय एबार eating left side so लेट खालामालासिनो ओंखारलांसै आरोना नै डाइरेक्ट इन्ट्रेक्ट इनसाइड थांबाय थानि लोगोफोर नायलांबाय थादो आरोना भिडिअखौ जोबजासिम थांबाय थादो भिडिअआव मा बुस्थु लागोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना मोनफैबाय नै फाइनालि लोगोफोर मोनफैबाय नैबे बुस्थुखौनो लांनो होनना फैदों आरोना नै नैबे बुस्थुखौनो होला 1 2 3 4 टा 6 टा टेन्डार गाजा दङ दा मोनफैबाय आरोना दायो नै जायगासिम नै बक्स पालें बायदिसिना बहुत डेन्जार जायगा दं बुस्थुफोर दङ आरोना नै आयनाया गिदिंलायनाय नै एखे खिन्थु डिजाइनखौ कापनि बायदि मोजां नुदों आरो बेखौ ना এটুর দাম তো অলপ বেশি একদম কম করেই হলো তোমার একদম ধরা ৬০০০ পড়েই যাও আর বাকি এইটু কোয়া হেটু কোয়া ৫০০ টাকা দিব যেটু ৫০০ টাকা দিব হেটু ৫০০ টাকা দিব হেটু ৫০০ টাকা মানে বেশিও বেশি আমি ৫০০০ 200 300 লসে বেশি नै लांनो फैनाय बुस्थुआ नैबेमोन बेनिफ्राय एसे उइक आरोना बुस्थुआ बारा टाइट नङा ओइथिं फैलाय नायनोबा ओइथिं माबेखो बेफोरबो गांबाखौनो होनदों नै मोनफैबाय जोंना बुस्थुआ नै न' मोनफैबाय नै फुरा लाना फैबाय आरोना नै सिख्ला मानसिखौ माबायदि मुदा फुरा खुसि जाबाय नामा हाथायफोरा लोमलायलांला नामा इसे बा नै बेलाय गोदान लाबोबाय नै मोनफैबाय न'आव दहाय नायनाया बेलेगमोन ओमफ्राय नै बेलेगखौसो लाना फैबाय आरोना बोरैब्रा लगालाय गोदान मोननायनि मादि मोनखो दे इथिं गसं मानसिजों लाफाजाबायसो मादि मोनखो गोसोखौ गोजोन मोनदों ना गाहाम मोनदों गाहामबो मोनदों थौले जलदि गोदान मोननाय बिराद हेपि थ' बे बुस्थुखौ माजों बायदों मिथिगौ नोङो माजों दे माजों खिन्था माजों बायदों सनाजों बहानि सना मोननाय I have no सना